रामफलबिल दखरा एबसुआ जिसेथि कनकेश्वर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्था राननाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफलबिल दखरा एबसुआ 2025 इं मायथाइयाव बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय रामफलबिल दखरानि बेन्दोङाव जौसिन सा 10 मासि आवग्रिनो हानाय सा 16 फरायसाफोरखौ दिनै दखरानि सिङाव थानाय आलफागाव गोजौ फरायसालियाव जिसेथि कनकेश्वर नार्जारी सोलोंथाइ जावरिखां बान्थाजों बरायबाय। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, जर'खा आलासि महरै कक्राझार गोजौसिन हिनजावसा फरायसालिनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो बेखेवगिरि आलासि महरै कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी बिथांमोनहा। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो रामफलबिल दखरा एबसुनि आफादगिरि जहर ब्रह्म बिथांमोना मा बुंदों फै बे समाव मिथिना लानि। दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनगिरि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी जावरिखां बान्था बे बान्थाखौ दिनै 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि गेजेराव गासै 10 सा फरायसाफोरखौ आफलागाव नैबे गोजौ फरायसालि नब्लाङाव दिनै दखरा बर' फरायसा आफादा बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जोङो कक्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफैनानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाय फरायसाफ्रा दिनै बर' बिजोंजों फरायनानै गावनि थांखिखौ लानानै दिनै गुबुन गुबुन बिजोङाव फरायहैबाय आरो दिनै फरायहैनाय फरायसाफोरखौ जोङो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो खावलायगोन जे दिनै गाव गावनि थांखिखौ लानानै फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि थांखिखौ जाफुंसार खालामनांगौनि थाखाय गावनि जिउआव जाफुंसार जानांगौनि थाखाय बे थांखिखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांबाय जाहाथे जों फरायसाफ्रा साक्सेस जायागौमानि न' फारसे गिदिंफिना जों अरायबो इसोरनि खाथियाव बेखिनिखौ आर'ज गाबगोन। मानोना जोङो फरायसाफोरखौ दिनै सावरायनायनि गेजेरजों जों बेखौनो खावलायदों गोबां फरायसाफोर दिनै गुबुन गुबुन कलेजाव एडमिसन लानानै दिनै गोबां फरायसाफ्रा गार्जियानफोरनि जानगाराव थानानै गार्जियानफोरजों लोगोआव थानानै खामानि मावनो बा समाजाव जों जेखौ लुबैथाव जाया बा समाजाव जों जेखौ हास्थाया बेखौनो दिनै फरायसाफ्रा माब्लाबा दिनै गार्जियानफोरखौ आनज्रायनानै गोबां मावथावै खामानिफोरखौ मावनानै गोबां फरायसाफ्रा गावनि थांखियाव सौहैनो हायाखै। दा बेनिखायनो फरायसाफोरखौ जों बेखायनो खावलायगोन आरो गासैबो फरायसाफोरखौ जोङो गावनि थांखियाव सौहैनांगौ जायोब्ला समाजाव जोङो बबे खामानिखौ मावजायो आरो मावजाया गिबियाव जों बेखौ सायख'नानै लानांगोन। बबे खामानिखौ मावजायो मावजाया बे बाथ्राखौ अराय सम जोङो गार्जियान आरो जोंनि समाजखौ सिगाङाव दोननानै गावनि थांखियाव जाफुंसार जानांगौ जायोब्ला मावनांगौ आरो मावनाङा बे खामानिफोरखौ जोङो बासिनानै लानो रोंनांगोन। आरो गोबां फरायसाफोर दिनै ड्राग्स सोबनानै नस्थ' जानाय जों बिदिबो नुदों। दा बेनिखायनो गासै फरायसाफोरखौ जों बेखौनो खावलायगोन दिनै जोंनि समाजाव गावखौ जुदि जाफुंसार खालामनांगौ जायोब्ला गोबां खस्थ' खालामनो गोनां दङ आरो दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय गावनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय बियो आगानसे जिहेतु दिनै आगान सुरनो हानाय बे पजिशनखौ दिनै फरायसाफ्रा मोनबाय। दा बेनो दिनै साक्सेस जानाय फरायसानि थांखि नङा, गोबां दिनै खस्थ' खालामनो गोनां दंबावो आरो दिनै मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बोसोरबा जुदि जोङो खस्थ' खालामोबा गावनि थांखियाव सौहैनायनि थाखाय बे थांखिखौ गाव लानो हागोन। दा बेनिखायनो आङो दिनै कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो कक्राझार जिल्लानि गासै जोंनि फरायसाफ्रा जि मेट्रिक आनजादाव 10 थाखोआव दिनै उथ्रिसार जानो हाबाय जोङो दिनै गोबां गोजोननाय गैयाब्लाबो नाथाय जोङो कक्राझार जिल्लानि गासै फरायसाफोरखौ दिनै गाहाम हामलायनाय जोङो जासिगोन। मानोना जोङो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौल' जोङो दिनै गासिबो बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै जोङो दिनै दखरा लेभेल बा जिल्ला मिरु लेभेलाव जों बरायनाय जाया। बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौल' जोङो दिनै बरायनाय जायो। गोबाङानो हयथ' भुल बुजिनो हागौ। दिनै दानो दुलाराय बर' फरायसा आफादा
बर' बिजोंनि बादै गुबुन मिडियामाव फरायनायखौ मानो बराया गोबाङा गोबां साननो हागौ नाथायबा बे बाथ्राखौ जोङो बुजिनानै लानांगोन जाय गुबुन मिडियामाव फोरोंदों बिथांमोननि गार्जियानफ्रा दिनै गाव गावनि फरायसाफोरखौ गोबाङैनो जोथोन लायो आरो दिनै बर' बिजोंजों फरायनाय जोंनि गार्जियानफोर दिनै गामियाव फरायनाय फरायसाफोरखौ जोंनि गार्जियानफ्रा दिथा होनो थाखाय गोबां माने खस्थ' जायो गोबाङानो गुबुन आबाद बा गुबुन गुबुन दिनै जोंनि फिसा फिसा साख्रि मावनाय बे बिथांमोनहा दिनै गावनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि गामि ओनसोलाव फरायनाय जे फरायसाफोरखौ माने दिथा होनायाव एसे खम जायो दा बेनिखायनो जोङो जाथिया थांनानै थानांगौबा बिजोङा जिहेतु थांनानै थानांगोन दा बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनायखौ थुलुंगा होनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला दखरा आरो दालाइसा आफादफ्रा दिनै जोङो थुलुंगाखांहोनाय महर हिसाबै दिनै बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो आरो बे हिसाबैनो दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आफलागाव गोजौ फरायसालिनि नब्लाङाव गावनि दखरानि सिङाव थानाय फरायसाफोरखौ गोबां फार्स्ट डिभिजननि गेजेराव गासै 10सा फरायसाफोरखौ दिनै बरायदों आरो दिनै बिथांमोनहा बरायजानाय आरो बरायजायै दिनै फरायसाफ्रा जाहाथे इयुनाव साक्सेस जायो आरो गोबां दिनै क'क्राझार जिल्लायाव 900निबो बारा फरायसाफ्रा दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखै दा बेखायनो जाय फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हायाखै गोसो बायनो नाङा फरायसालिखौ गारनानै जाहाथे गुबुन जायगायाव थाङा बे बाथ्राखौ जोङो दिनै जिल्ला एबसु हिसाबै जोङो खावलायगोन फेल जादोंब्लाबो उथ्रिसार जानो हायाखैब्लाबो जाहाथे इयुनाव गोसो होनानै फरायनानै जाहाथे साक्सेस जानो हायो बे बाथ्राखौ लानानै गोसोखौ हमथानानै आवगायलांनांगोन होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो खावलायगोन मानोना गोबां फरायसाया फेल जाखांनायनि उनावबो उननि एग्जामाव पास जानानै गोबां साक्सेस जानाय बेबादि बिदिन्थि दङ बेखायनो गोसोखौ दुरबल खालामाबालायनो गासैबो फरायसाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे गोसो होनानै लेखा फरायो जाहाथे जोङो बिमा बिफानि जानगाराव थानानै ड्राग्स सोबनाय गुबुन गाज्रि खामानियाव जाहाथे आगान सुरा बेखौनो आङो गले गले क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों। आच्छा दिनैहाय जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै आफलागाव गोजौ फरायसालियावहाय जे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय थांनाय 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय जे बयनिख्रुइबो जौसिन मार्क लानानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। दा बे टप 10 बरायनाय फोरबोआवहाय गासै सा 16 फरायसाफ्रा बेवहाय टप 10 मासियाव मासि आजावनो हादों। दा दिनै बे टप 10 बासिनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रंसारि कनकेश्वर नार्जारिनि मुङावहाय बिमुं दोननानै जोङो कनकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था बे बान्थाखौ जोङो गथायनाय जायो बोसोरफ्रोमबो। दा देग्लायजोंहाय बियो 11थि खेब जाबाय। दा दिनै बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी सारखौ जोङो बे हाबाफारियाव लेंहरनाय जादों। बेजों लोगोसे फुंखा सुबुं हिसाबै जोङो क'क्राझार हिनजावसा फरायसालिनि डक्टर राधाराम बसुमतारी प्रिन्सिपाल सारखौहाय जोङो बे हाबाफारियाव लेंहरनाय जादों आरो बे हाबाफारियावनो जोङो दिनै मेल बेखेवगिरि आलासि हिसाबैहाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार कृपेश दैमारि बिथांखौ जोङो बेवहाय हाबाफारियाव लेंहरनाय जादों। दा जोंनि बे मेन उद्देश्यआ बेनो जोङो दिनै दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै जाय फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायबाय बे फरायसाफ्रा जाहाथे इयुनाव जाहाथे मोजां सासे साफा राफोद फरायसा जाहैनो हायो बे थुलुंगा आरो नेरसोनखौ जोङो बिथांमोननो होनो थाखाय जे जोङो बिथांमोनखौ मोनसे सन्मान होनानैहाय दिनै जोङो
बे कनकेश्वर नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था बेखौ दिनै जोङो फरायसाफोरनो गथायदों। आरो बेजों लोगोसे जे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै फरायसा फरायसुलिफ्रा जे दिनै बरायनाय फोरबोखौ लानानै बा बे फरायनाय फोरबोआव बाहागो लानानै जे जोंनि आलासिफ्रा जोंनि माने फुंखा सुबुंफ्रा होलांनाय बोसोनफोरखौ लानानै जाहाथे बिथांमोनहाबो फैबाय थानाय समाव जाहाथे साफा साफा जे मोजां फरायसा हिसाबै जाफुंसार जाहैनो हायो बा फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जाहैनो हायो। बे थुलुंगाथि बा नोजोरथिखौ लानानैहाय दिनैहाय जोङो दखरा आफादा जे जोङो दिनै बे सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय जौसिन नम्बर मोननो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो दिनै बेयाव बरायदों।